गार्जेनफोरनिफ्राय अननायनि बोर लादों खुलुमजाबाय जेब्ला गार्जेनफोरा मुथासे नङाबाबो खेबसे बोरखौ होथारनांगोन बे ओनसोलाव एसे गोब्राब महर बे गोब्राब महरखौ एसे फुरायै जाफैहोनो नाजादिनि रायजोफोर आच्छा नोंथांमोननि बे गासैबो मिडिया खौरां बिजोंखौ आं साबायखर होबाय आं दा बे समाव देग्लायनि नैबे 2021 मायथाइनि दिनै 15 एप्रिल दिनै बे गोदान रंजालि बैसागु फोरबो खुंनो थाखाय आङो उन्दैफोरखौ एसे सिगांनिफ्रायनो बेबायदिनो थाम-थिम खालामबोबाय थादों बे खालामबोनायाव बेबायदिनो उन्दैफ्रा लेखा फरा फरायनायजोंनो जाया होननानै बेबायदिनो एसे हारिमुवारि माखासे खान्थिफोरखौबो लांफालाङाब्ला उनाव बावलांगोन होननानै आं साननाय हिसाबै दा बे जिनिसखौ जोङो मोगथाङाव हारिमुवारि मोनसे फोरबो खुङोब्ला बे खाथि खालानि जेबो हारिमुजों लोब्बा गैथारि समाव एसे माबा मोनसे सोलायनाय फैयो खोमा बयबो हारिमुनि फारसे साग्रिद जानो हाथों होननानै आङो बेबायदिनो एसे आं गोसोआव जा दङ बेखौ एसे उन्दैफोरनो फोरोंलांनो एबा दिन्थिलांनो आंनो सासे फोरोंगिरि हिसाबै गथ'साफोरखौ फराफारि फरायनायजों लोगोसे बेबायदिनो हारिमुवारि बायदिसिना आयदाफोरखौ आङो लांफानो साननानै दिनैनि बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जादों दा बेवहाय लोगोफोरा हयथ' जोंनिया गोबां सापर्ट होयो दा गार्जेनफ्राबो सापर्ट होदों गाननाय जोमनाय गथ'फोरनो हयथ' आं बुंहरदोंमोन जे माने गाननाय जोमनाय एसे जगार खालामना हरदो जोंनि बे एलेखानि गार्जेनफोरा जेराव माने गावबा गाव न'खर संसारनि बेस्थ'नि गेजेरजों हयथ' गथ'साफोरनो जेबो मोनसे आदब खायदाफोरखौ बाहायनो जायगा मोना बा समबो गैया बिथांमोनहा दा बेखायनो आं सानो आं जेखौ गोसोखांदों बेखौ आं रायजो राजानाव प्रकाश खालामनानै दा बे प्रकाशनि गेजेरजोंनो एबा बुंथिहरनायनि गेजेरजोंनो रायजो राजा दिनै समाव बेवहाय गोबां नुजाफैबाय आरो दा बे समनि गेजेरजों जोङो सोलोंथाइ फारसेजों थांबाय थाब्लाल' जाया बेथ' नंखागौ दा बेखायनो सोलोंथाइनि सेर सेर माखासे सोलोंनो गोनां गोबां थायो फरायसाफ्रा दा जेरै फरायनो गोरोंल' जानानै जेबो फारसेयाव मोनसे माने गुन गोनां फारसे थांनो गोनां जानायाव सौहाहैनाय नङा आं बेखौ मोनदांदों दा बेखायनो जोंनियाव आरो नैबेहाय नुनाय दङ मायनावपुरि गुदि फरायसालिनि सिङाव जायफोर फरायफैदों बिथांमोनहा निस्सय गार्जेनफ्राबो बुजिदों बेवहाय फरायफैहोनो हानायाव मा मोनदांदों मा मोनदाङा हयथ' जोंनाव मोगथां मुवा हिसाबै दा बेवहाय नुनाय गोबां औवानि आइजें आइला दंफांजों बानायजानाय आइजें आइलाफोर दङ बेफोरखौ जोंनि हारिमुवारि दिन्थिफुंनायाव आङो लाफानाय जायो ओमफ्राय बेजोंनो जोङो मोगथां मुवा हिसाबै गथ'फ्रा गावनो निजे दांनायनो मोननाय मा मुं बबे मा मुवा बेफोरखौ मिथिजोबनो हायो आरो मा बेसाद बेफोरखौ दा बेखायनो आङो बेखौ दिनैनि प्रग्रामखौ बे गोबां नुनाय रायजो राजा गोनाङाव हयथ' मावफुंनो आं साहस खालामदों बिथां रायजो राजाफ्रा जोबोद आंखौ मदद होयो बे मदद होनाया बावनो थांजाया मथा मथि बे फरायसालियाव दासिम 90 जन गथ'फ्रानो दङ सिगाङाव 98 जनमोन दा गलांबाय 6 जन 92 जन थादोंमोन 92 जनाव 7 जन दस्रा दानि गोदान प्रभिन्सियेलाइज जानायाव थांबाय बे सोनाब दबनजरा होननायाव दानि प्रभिन्सियेलाइज गोदानाव बिथांमोनहा गावसिनि गामिनि गथ'खामोन बिथांमोना स्कुल गभर्नमेन्ट जायैयाव दा आंनि फरायसालियावनो हाबफैहोदोंमोन गार्जेन बिथांमोना दा दाख्लैयो एसे बिदिनो दरखास्थ' होलायनानै नियमनि गेजेरजों बिथांमोना गथ'फोरखौ बिनानै लांबाय दा 7 जन गथ'फोर थांबाय अब्लाबो बे 7 जन थांदोंब्लाबो 92 जननिफ्राय आरो फिर आंनाव दा 7 गथ'फोर फैफिनलायबाय बा 90 जनानो दंफिनबावो आरो दाबो सोलाय सोल'नि गेजेरजों फोरोंगिरिफ्रा 3 दङ फोरोंनाय बेलायाव जेंनाफोर जेंनाया जोङो माने 3बो हौवा फोरोंगिरिजोब
हायोब्ला हिन्जाव फोरोंगिरिफोर बेबायदिनो हारिमुवारि फारसे माने रोंखा राखा मेडामफोर मोनदेरोब्ला जों निस्सय मोजां जागौ आं सानो। आरो जोंहा बे फरायसालिखौ आबहावा थासारि हिसाबै फरायसालिया बाउन्डार गैया। आं गोबां आबाद बिथिंखौबो आं मावो। दा कफि आलु आङो मावबाय, नाथाय नैबे लकडाउनाव सरखार बेराबारि जिजोबलांनानै दा आं दाबो हालेवहोबाय। नै बावैसोनो आङो हयथ' आबादबो मावलायगोन। गथ'फ्रा आबाद बिथिङाव जोबोद इन्टारेस्ट मोनो। गावनि दख्लासे हायाव एसेब्लाबो दुन्दिया लाइ लाफा फोनो सोलोंबाय उन्दैफ्रा। रंजालि फोरबो फालिनाय आयदाया जाबाय जोंहा बर' माहारिनि जोबोद एंगारथावनो हायै बे बैसागु फोरबोआ जोङो लासै लासैनो बावगोमालांनो नागिरबाय। दामनाय देनाय आइजें आइलाफ्रानो गोमालांजोब्बाय गामियारिफ्रावबो। फ्राय गोदान खान्थिफ्राव दानि बे जाय माने 2021नि गोदान सोलोंथाइ खान्थियाव माखासे हयथ' गोदान सोलोंथाइजों लोगोसे हारिमुवारि बिथिंखौबो जों लाफानो गोनां जासिगोन। मानो होनबा जोंनो एसे इन्सट्राक्सन हरबाय। दा बेदिनो आबाद मावनाय खेलायाथ' खेला दंखायो, बायदिसिना गेलेनाय जगायाबो जोंनाव दंखायो। आरो बेबायदिनो जोङो माखासे बेबायदिनो कमिक डान्स माखासे जिनिसफोरखौ जोङो फ्राय लाफालांनांगौ जायो। गथ'खौ एनकारेज होनोब्ला बायदि बिथिंनि जौगाखांनो गोनां माखासे बोसोनखान्थिखौ होनो हानांगौ आं सानो आरो। दा बेवहाय दङ जोङो बे मोगथां मुवा बाहायजाग्राखौ नैबे आबाद मावनाय बोथोराव माबोरै नांगोलखौ बहा बाहायो, खदालखौ बहा बाहायो, आरो बेबायदिनो सेन खखा खबाइफ्रा बोथोर लानानै मायाव बाहायजायो बेफोरखौ नोंथांमोनहा नुजोबगोन। खफ्रि दङ, हालेवब्ला हमो, बेफोरबायदि आरो गासिबो मिनिं दंजोबो। सेन खखा खबाइजों लोगोसे बेबायदिनो जोंनि बर' गामिनि थासारिया बेफोरजोंनो बुंसारनाय आरो। मोजां मोनदों, मोजां नुदों। जेनेबा बेबायदि माबायावथ' खुनु दिन बिदि नुफेराखैमोन। दा नैबे बे माबाखौ बेबायदि मोसानाय मुसुरनाय हाबाफारिफोरखौ बे फोरोंगासिनो दं आरो दिनैसिमबो। गथ'फोरखौ बे फरायनाय सोलोंथाइ लानाय बेलायावहाय माबायदि फोरोंगासिनो दं? मोजाङैनो लांगासिनो दं। बिमा बिफाफ्राबो मोजां मोनदों, खुसि मोनदों। फारसेथिं लेखाबो फोरोंदों, फारसेथिं मोसानायबो फोरोंदों। ओरैनो गामिनि बे गार्जेनफोरा हेफाजाब खालामो? हेफाजाब खालामो, औ। बिनि थाखाय फोरोंगिरिफ्रा मा बुंनो सानो दिनैनि दिनाव? दिनैनि दिनाव जोंनि थाखायबाथ' मोजाङानो, मोजां मोनदों। औ, साबायखर होबाय जों। औ, बेबायदि हाबाफारिजों दिनैनि जोङो बे जोंनि सांग्रां औवारि हेडमास्टार जों बेखौनो दा बिराद साबायखर बावबाय, मोजां मोनबाय आरो।